क'क्राझार जिल्लायाव बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि बानजायनायाव दिनै मोनसे मोजां मोनसे जथुम्माया जानानै थाङो आरो बेजों लोगोसे जोङो कलेजनि माखासे स्टुडेन्टसफोरजों सावरायनायनि गेजेरजों दिनैनि नैबे जथुम्माखौ जोङो लानाय जादों। जोङो दाखालि जनता कलेजाव जेब्लानाखि जोङो थांनानै बिथांमोनजों जों सावरायहैयो माखासे समयसाफोरखौहाय जोङो डिसकास खालामबोनाय जादों आरो बिथांमोननिखौ लानानैनो दिनैनि नैबे जथुम्माखौ जों लानाय जादों। बिसेस दिनैहाय नैबे जथुम्मायाव नुजाफैनो हादों जोंनिनो जनता कलेजनि इउनियन बडिनिफ्राय नुजाफैनो हादों आरो बिजनी कलेजनि इउनियन बडिनिफ्राय नुजाफैनो हादों। बर' बाजार कलेज, गसाइगाव कलेज, क'क्राझार इउनिभारसिटिनिफ्राय नुजाफैनो हादों आरो बेजों लोगोसे साइन्स कलेज, बेंटल कलेज आरो जोंनि कमार्स कलेज। बिथांमोना दिनैहाय नैबे दिनैनि जेनाखि बर' माहारियारि फरायसा आफादनि बानजायनायनि जेनाखि मेल बेयाव बिथांमोना दिनै जेनाखि जाबाय थानाय सोलिबोबाय थानाय एडमिशन फिसनि जेनाखि समस्या बेखौ लानानै जों दिनैहाय गुवारैनो जों सावरायबाय आरो बेजों लोगोसे माखासे स्कलारशिपनि जेनाखि समस्या जानानै दङ बेखौ जोङो गुवारैनो जोङो सावरायदों। जोबोद दुखुनांथाव बिथांमोना दिनैहाय जेनाखि समस्याफोरखौहाय भुगिनांनानै दङमोन बेखौहाय दिनै बिथांमोना दिनैहाय जोंनि सिगाङाव जों जयै जों सावरायबाय आरो बेखौहाय सलिउसनखौ माबोरै खालामगोन बेखौ जों जयै जों डिसकास खालामनाय जादों। दा दाब दाब कलेजाव जों नुनो मोनदों दि माखासे फी स्ट्राक्चारफ्रा बिसोरो मा जादों कलेज टू कलेज आलदा आलदाखौ लानायखौ जोङो नुदों आरो दाख्लैनिफ्रायनो जेनाखि गभर्नमेन्टनि जेनाखि फी स्ट्राक्चार हरनाय बे फी स्ट्राक्चारखौ जोङो नुनो मोनदों कि बेवहाय दङ टटेलाव 7,180 रुपिस होनाय दङमोन आरो सिगांनि जेनाखि नटिफिकेशन होनाय बेवहाय फी वेबारनि खुनु मेनसन खालामनाय जायाखैमोन जायफोरा बेकलग थानाय। नाथाय नै मैयानि समावहाय मोनसे नटिफिकेशनखौ हरफिननाय जादों होननाय जादों दि जायफ्रा बेकलग थानाय बिथांमोनखौबो फी वेबारनि गेजेरजों बिथांमोनखौ सुजुग सुबिदाखौ होनाय जागोन होननानै। थेवबो माखासे फी स्ट्राक्चारखौ जों जेब्ला नायो कलेज बा इउनिभारसिटियाव माखासे फिसफोरखौ जों नुयो एसे बारा लानायखौ जों नुनो मोनदों। जेरैहाय इनरलमेन्ट फिसआव मायबा कलेज बा इउनिभारसिटियाव जों नुनाय मोनदों बे 1,000 लानायखौ जों नुनो मोनदों आरो बेफोरबायदिनो माखासे इलेक्ट्रिसिटि बिलखौ इंक्लुड खालामफानाय नुदों। चेयार मेंटेनेन्स बेफोरबायदिखौबो जों इंक्लुड खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। माखासे डिजास्टार मेनेजमेन्ट बेफोरखौबो जों एसे माखासे फिसखौहाय जों लानाय मोनदों। लाइब्रेरि फिस बेफोरखौ जों लानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जों दिनैहाय ज' सावरायनायनि गेजेरजों जों बेखौनो मोनसे मेसेज हरनो सानदों दि 50% जेनाखि वाइफ खालामबाय बिनिफ्रायबो आरो किसुमान परिमान जों लुबैनाया 100% बेखौ फ्रिखौ जोङो लुबैदों। बाट गभर्नमेन्ट इउनिभारसिटि बा कलेजफ्रा जुदि हायाबाबो मोनसे मिनिमाल मोनसे चार्जेसल' बहायनानै लानो हायो नामा जों बेखौहाय जों खावलायनो जों सानदों जोंनि माखासे कलेज आरो इउनिभारसिटिनि माखासे अथ'रिटि बिथांमोनखौ जाहाथे हानाय बायदि फियाखौ गासैखौबो वेब खालामनानै होयो। सिगां 2 बोसोरनि सिगां जेरैबायदि खालामबाय थादोंमोन आरो जुदि बायचान्सआव जुदि हाथाराबा बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों मोनसे जास्ट बेखौ लाथारनांगौ स्मल एमाउन्ट बेखौ लानानै जाहाथे एडमिशनखौ होनानै होयो आरो बिथांमोना दिनैहाय जोंनो खावलायदों बुंदों बेफोरबायदि फिसफ्रा जुदि इयारलि जुदि बारायबाय थायोब्ला आरो बेफोरबायदिनो सेमेस्टार वाइसआव जुदि फिसफोरखौ लाबाय थायोबा एडमिशन फिसआ बेफोरबायदि 7,000 9,000 जुदि जालाङोब्ला मेक्सिमाम स्टुडेन्टसफ्रा ड्रप जागोन होननानै बिथांमोना दिनैहाय दुखु फोरमायदों। आरो नंगौ माखासे रुरेल एरियासफोरनि कलेजफ्राव जोङो नुनो मोनदों गोबाङानो दिनै न'निफ्राय हान्थिनानै फैयो। बिमा बिफाफ्रा दिनैहाय डेलि वेजेस माथो बेसेबां खामायो 500 थाखा सोरबा 350 थाखा बेफोरबायदि खामायो। दा बिथांमोना खावलायदों बेफोरबायदि जुदि फिसफ्रा जुदि बारायबाय थायोब्ला जों फरायनो हानाय नङा होननानै। दा बेनिखायनो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों खावलायो जाहाथे कलेज अथ'रिटिया बे सिरियास कनसार्नखौ एसे इन डेप्थ जाहाथे स्टाडि खालामो आरो फरायसाफोरनि थाखाय मोनसे सुजुग सुबिदाखौहाय जाहाथे खालामनानै होयो।
आरो मोनसे सिरियास कनसार्नआ जाहैबाय स्कलारशिप जोंनि माखासे जिनाखि ट्राइबेलफोरनि जिनाखि स्कलारशिप होनाय बियो मानि थाखाय बन्द जानानै दङ बेखौ जोङो नुनो मोनदों जेब्लानाखि मानाव गेदेर जोंनि मानगोनां MP बिथाङा जेब्लानाखि बुंदों कुइसन सोंदों पार्लियामेन्टआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मा आसाम गभर्नमेन्टनो जोंनि माखासे स्कलारशिप ट्राइबेलफोरनि स्कलारशिपखौ हराखै नामा होननानैहाय जोंबो नुनो मोनदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्कलारशिपनि जिनाखि रां फान्ड बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ रेगुलार हरनाय जादों होननानैहाय नाथाय 25-26 इयारनि फाइनान्सियेल इयाराव बेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैसाखौ हरनायखौ नुवाखै जेब्लानाखि फैसाखौ हरनायखौ नुवाखै अब्ला सोंथिया ओंखारदों मानि थाखाय फान्डिंखौ हराखै आरो मानो बन्द खालामदों बेयाव जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे रिप्लाइखौ होदों बेनो जाहैबाय जिनाखि स्कलारशिपनि फान्ड हरनाय स्टेट गभर्नमेन्टआव बे फान्डआ आनइउज्ड बाहायनाय जायाखै माने स्कलारशिपखौ जोंनि ट्राइबेल मानसिफोरनोहाय बेखौहाय राननाय जायाखै स' मानो बेफोरबायदि डिप्राइभ खालामदों आसाम गभर्नमेन्टआ ट्राइबेलफोरा मा मानसि नङा नामा ट्राइबेलफोरा मा स्टुडेन्टस नङा नामा जोंहा सन्देह जादों जोंनि फैसाखौ जोंनि जेनाखि मोन्थाय जोंनि स्कलारशिपनि फैसाखौ नन एसटिनो नन ट्राइबेल्सफोरनो राननानै होदों नामा बा आसाम गभर्नमेन्टआ दिनै बे स्कलारशिपनि जेनाखि फान्ड बे फान्डखौ गुबुन स्किमाव बाहायदों नामा जोंनाव सोंलु ओंखारदों दा बेनिखायनो जोङो खावलायदों आसाम गभर्नमेन्टखौ जाहाथे नोंथांमोना जिनाखि छात्र स्टुडेन्टसफोरनि जिनाखि मोन्थाय मोननांगौ दङ जिनाखि स्कलारशिप जिनाखि फान्डिं खालामहरनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जाहाथे बे फान्डिंखौ बे स्कलारशिपखौ विथ इमिडियेट इफेक्ट जाहाथे राननानै होयो जों नुनो मोनदों 26-27 नि जिनाखि स्कलारशिप बियो फैदों 175 crores बियो दंफैयो 20 जुलाइआव रिलिज जादों बियो 20 जुलाइ 2026 आव रिलिज जानाय दा बेनिखायनो जों खावलायो स्टेट गभर्नमेन्टखौ जाहाथे जेसेबां हायो एसेबां थाब बे स्कलारशिपखौ जाहाथे जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टसफोरनो जाहाथे राननानै होयो बे स्कलारशिपखौ लानानै जोंनि स्टुडेन्टफ्रा गोबां मिजिं सुजुयो बा सिमां सुजुयो आरो गोबां रेहायखौ मोनो दा बेनिखायनो जोङो खावलायो जाहाथे जों ट्राइबेलफ्रा बेफोरबायदि प्रिभिलेजनिफ्राय जाहाथे डिप्राइभ जानाङा आरो जों बर' माहारियारि फरायसा आफादा बेफोरबायदि इस्युनि थाखाय अरायसम जों स्ट्रंलि जों गसंथागोन आरो बेफोरबायदि जेनाखि फान्डखौ आनइउज खालामनाय बेफोरखौ फान्डखौ जुदि गुबुनाव डाइभार्ट जुदि खालामदोंब्ला बेफोरखौ जों कन्डेम जों खालामो आरो जों बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे बेबायदिनो गोबां कलेजनि स्टुडेन्टसफोर जेरैबायदि कनसार्न जेरैबायदि इस्युसफोरखौहाय दिनैहाय रायथिनानै होबाय स्टेट गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जुदि थाबैनो जुदि आखायाव जुदि लायाबा प्रब्लेमफोरखौ जुदि सल्भ खालामनानै जुदि होआबा बिनि अल्टारनेट बेबस्थाखौ जों लालांबाय थागोन जों दिनैहाय इन-डेप्थ जों डिसकास खालामनाय जादों आरो बेखौ प्रेक्टिकेलि जों मेम'रेन्डामनि गेजेरजों जों बेखौहाय जों रायफोदगोन आरो बेजों लोगोसे जेरैबायदि टाइमलाइन होनाय बायदियै जुदि मावफुङाब्ला अब्ला जों बेलेग बेबस्थाखौ जों लानांगौ जानानै फैगोन आरो बेजों लोगोसे जोङो BTC गभर्नमेन्टखौ जोङो खावलायनो सानदों दिनैहाय बिजनि कलेज बेबायदिनो साइन्स कलेज क'क्राझार इउनिभार्सिटि बिथांमोना फोरमायदों माखासे ट्रान्सपर्टेशननि थाखाय समस्या जानायनि थाखाय गोबां छात्रफ्रा दिनैहाय जेरैबायदि 70% बा 75% एटेन्डेन्स नांगौ बेखौहाय बिथांमोना दिनैहाय मोननो हाया होननानै दा बेनिखायनो जोङो खावलायो जोंनि माखासे BTC गभर्नमेन्टनि ट्रान्सपर्टनि जेनाखि इनचार्ज बिथां EM सार नोंथांखौ जोङो खावलायो आरो बेजों लोगोसे मानाव गेदेर जोंनिनो
बिटिसिनिनो चिफ सार नोंथांखौ जोङो खावलायो जाहाथे बेफोरबायदि सिरियास इस्युखौ थाबैनो सल्भ खालामनानै होयो आरो जाहाथे जोंनि माखासे जिनाखि फरायबाय थानाय जोंनि सात्रफ्रा जाहाथे बेफोरबायदि समयसानि थाखायहाय जाहाथे ड्रप आउट जानाङा बेफोरबायदि समयसानि थाखायहाय जाहाथे एटेन्डेन्सफ्रा जाहाथे खम जानाङा बेनिखायनो जों खावलायो जेरैबायदि बबे रुटजोंहाय ट्रान्सपर्टखौहाय एभेलेबल खालामनानै होयोबा स्टुडेन्टसफोरनि थाखाय सुबिदा जागोन बेखौ नायनानै जाहाथे थाबनो एरेन्ज खालामनानै होयो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो खावलायबाय नंगौ जेरैबायदि दिनैहाय जोङो सावरायबाय गोबां इस्युसखौ लानानै जों डिसकास खालामनाय जादों आरो बे इस्युसफोरखौ जों बिटिसि गभर्नमेन्टजों लोगोसे जों स्टेट गभर्नमेन्टजोंहाय जोङो दैथायहरगोन आरो बिथांमोना जेरैबायदि टाइम लाइन होनाय बायदि जुदि जेंनाफोरखौ जुदि सुस्रांनानै जुदि होआब्ला बर' माहारियारि फरायसा आफादजों लोगोसे गोबां ट्राइबेल स्टुडेन्टसफोरजों लोगोसे आरो गोबां कलेज ज' जानानै जोङो थाबैनो मोनसे धरनाफोरखौ जों लानांगौ जानानै फैगोन आरो बेजों लोगोसे मा जागोन धरनाल' नङा बेयावल' नङा जों आफ्टार सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिम जों नैबे इस्युसखौ जों लांनांगौ जानानै फैगोन